हाग्रामा महिलारि बिथाङा खोथाखौ खम बुङो नाथाय हाबाखौ गोबां मावो बे बाथ्राखौ बुंथिदों बिक्रम दैमारि बिथाङा TCLCCनि चेयारमेन बिथां बिक्रम दैमारि बिथाङा गोख्रों अजद खालामदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जे खम बाथ्रा बुङो बाथ्राफोरखौ खम बुङो नाथाय हाबाफोरखौ जोबोदनो गोबां मावो बेरा फारसेजों UPPL राजखान्थि हान्जानि आफादगिरि प्रमोद बर' बिथाङा गोबां बाथ्रा बुङो नाथाय खामानिखौ खम मावो होननानै अजद खालामदों बिथां बिक्रम दैमारि बिथाङा बिक्रम दैमारि बिथांनिफ्राय राजखान्थियारि बेफ्रुसार बाथ्रा बे समाव बुंथिदों दे हाग्रामा महिलारिया खम बाथ्रा बुङो नाथाय खामानिखौ जोबोद गोबां मावो नाथाय बेरा फारसेजों UPPL राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिया बे समाव बाथ्राखौ गोबां बुङो नाथाय खामानिखौ खम मावो होननानै बुंथिदों बिक्रम दैमारि बिथाङा बिक्रम दैमारि बिथांनिफ्राय रोखा बाथ्रा बे समाव हाग्रामा महिलारिया जेरै खोथा होदोंमोन थिग बेबायदिनो हाबा मावगासिनो दं दा बेखायनो बिथाङा खम बाथ्रा बुङो नाथाय खामानि मावनानै दिन्थियो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिक्रम दैमारि बिथाङा হয় মই কৈছো হাগ্ৰামা মহিলাৰে যেটো কয় হিটোৱে কৰে কম কথা কম কয় হাগ্রামা মহিলা স্যার কিন্তু কাম বেশি করে তার কারণে হাগ্রামা মহিলারক পুনৰ রাইজে লৈ আনিছে এতিয়া প্রমোদ বড়ো ডাঙরিয়া বহুত কথা কয় বেশি কথা কয় কাম একেবারে কম করে তার কারণে BTC রাইজে 5 বছৰতে প্রমোদ বড়ো ডাঙরিয়াক নাটছাত কৰিছে থ্যাংক ইউ